नंगौ दिनैनि सानावनो बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 1952 मायथाइनि 16 नभेम्बरावनो बर' थुनलाइ आफादा जोनोम मोन्दोंमोन। बेबायदिनो बर' थुनलाइ आफादा बोसोरफ्रोमबो 16 नभेम्बर सानखौ बर' सान होननानै बर'नि सान होननानै फालियो। बे समाव आं दंफैयो बरदलननि प्राइमारि गुदि बर' थुनलाइ आफादनि जिथुनिखि बानजायनाय सुग्रेनबारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव। बे समाव आंजों लोगोसे दङ बरदलननि प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि सारमोन दङ। बिथांमोननिफ्राय जों फंनैसो मिथिनो थाखाय सिगांबोदों। मा बुंगोन सार जे दिनैनि सानखौ नोंथांमोना बर'नि माहारियारि सान हिसाबै फालिदों? खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि रादाबगिरि बिथांमोननिसिम। लोगोसे दिनैनि बे जोंनि बर' थुनलाइ जोनोम सान 16 नभेम्बराव दिनै सुग्रेंबारि गेलेग्रा फोथाराव मेहेरगोनाङै फालिनाय जोंनि बरदलैण्ड गुदि बर' थुनलाइ आफादनि 46थि बोसोरसालि जथुम्मायाव नुजाथिफैनो हानाय गासै रायजो राजाफोर थान्दै बिथांमोन, मावथि हान्जा नोंथांमोन आरो आरसिनि आफादगिरि नेहाथारि गासै रायजो राजाफोर आरो नायगिरि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय थाबाय। दिनै जोंनि गोथार बर' थुनलाइ जोनोम सानाव जों दिनै खोब मेहेरगोनाङै दिनै नै सुग्रेंबारि गामिनि दरबा गामिजों पानबारि, सुग्रेंबारि आरो गोजोनपारा, केसाकाथुनि आरो जेंग्राय गामि दरबाजों जों बानजाय आफाद दानानै होनाय रायदाव आफादा खोब गाजा गोमजायै दिनैनि हाबाफारिखौ खुंदों। जों सानदों दिनैनि बे 46थि बोसोरसालि जोंनि जिथु बरदलैण्ड गुदि बर' थुनलाइनि जिथु बोसोरसालि जथुम्मा लोगोसे बर' थुनलाइ जोनोम सान बेयाव जोंनि सावरायनांगौ हाबाफारि गोबां दङ। दिनै फार्स्टनिफ्राय गेट बेखेवनाय, जामुंसालि बेखेवनाय, आलासि जिरायसालि बेखेवनाय, पेन्डेल बेखेवनाय आरो बिफां फुलि गायनाय, फिरफिला बेरहोनाय, लोगोसे गोथैसि बावनाय गासै हाबाफोरा जोंहा जाफुंजोब्बाय। जाहाथे जों मोजाङै जाफुंसारनो हागोन। बिनि उनाव जोङो 10 रिंगा एबा 11 रिंगानिफ्राय जोंहा डेलिगेट थान्दै दङ। थान्दैखौ मोजाङै जों थान्दै मेलखौ जों मोजाङै खुंफुंनो हागोन बेखौ आसा फारिदों। लोगोसे बेयाव जों गोबांसिन जोंनि सावरायनांगौ जादों सोलोंथाइनि सायाव जों सावरायगोन। जोंनि बर' हारिखौ जेरैहाय गेरेमसा बर' हारि दानो होनना बुङो, बेनिखायनो जोंना गोबां सेथि आयदायानो जादों सोलोंथाइ। सोलोंथाइ नङाबा जों जोंनि हारिखौ गेरेमसायै दानो हाया। बेनिखायनो जों बर' थुनलाइ आफादा सोब नोजोर बोदों सोलोंथाइनि सायाव। जोंनि हारिखौ, जोंनि बर' हारिखौ बोरै जौगानो हायो बिनि थाखाय जों दिनैनि बे हाबाफारियाव सावरायगोन। जों गेदेमा जोंनि ओनसोलनिनो आलासिफोर लेंहरदों, जोंनिनो बोसोनगिरि सारमोन आरो फरायसा आफादनि जिल्ला आफादनि बोसोनगिरि बिथांमोनखौ आलासि महरै लेंहरदों। आं सानदों बिथांमोननि जिथु बिबुंथियाव जोंनि सेन्ट्रेल गौथुम जिथु मावनाय हाबाफारि रोखायै रायजोफ्रा मिथिनो हागोन आरो जोंबो हानायखिनिखौ जोंबो रायजो राजानि गेजेराव बुंफुरनो हागोन आरो बुंफुरनो हागोन आरो बेखिनियानो। नंगौ बेजों सार गाहाय आफादगिरि सारा माखासे बाथ्राखौ फोरमायबाय। लोगोसे दङ बड'लेण्डनि गुदि बर' थुनलाइ आफादनिनो नेहाथारि बिथांनि सारनिफ्रायबो जों फंनैसो मिथिनो थाखाय सिगांबो मा बुंगोन? गिबियावनो आंनि खुलुमनाय जासिबाय आरो बड'लेण्ड बुब्लि बिथांनिसिमबो आंनि रोजा रोजा अननाय जासिग्रोनानै आङो दिनैनि 46थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे 16 नभेम्बर बर' थुनलाइ जोनोम सान बेयाव जोङो गिबि हाबाफारि हिसाबै गेट खुलिनाय बा फिथा हानाय बेखेवगिरि मानाव गेदेर मुस्रि रनसिं बसुमतारी, धनस्रिपुर नराथल गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बेनि आखाइजों जोङो गेटखौ बेखेवनाय जायो। आरो नैथि हाबाफारियाव जोंनि थान्दै मेल जथुम्मा बा सायनासालि बेखौ बेखेवो जोंजोंनो लेंहरजानाय आलासि मानाव गेदेर फुरेन ब्रह्म, तराजान धुनागुरि गेजेर फरायसालि लेङाइ फोरोंगिरि आरो थिग बिदिनो जोंनि जामुं सायनासालि बेखेवगिरि मानाव गेदेर लासित बसुमतारी गेरमेर भालागुरि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो थिग बिदिनो जोङो आलासि जिरायग्रा आलासि न' बे आलासि न'खौ बेखेवो जोंनि मिंमां तराजान सुग्रेंबारिनि लेङाइ फोरोंगिरि मानाव गेदेर राजसाब बसुमतारी बेनि आखाइजों जोङो खुलिनानै जोंनि हाबाफारिखौ जोङो मावबाय थायो। थिग बिदिनो बेनि उनाव जोङो सम बादियै जोंनि बड'लेण्ड गुदि बर' थुनलाइ आफादनि गासै माहारियारि आफादखौ लानानै जोंनि
बर' थुनलाइनि फिरफिला गोथार फिरफिलाखौ बिरहोनाय जायो मानाव गेदेर राजकुमार बसुमतारी बिथांनि फिरफिला बिरहोनायाव बिथाङा गोबां बेसेन गोसा बिबुंथि लाखियो आरो नैथि हाबाफारियाव जोंनि लेङाइ आफादगिरि मानाव गेदेर चिरुराम स्वर्गियारी बिनि दारै जोंनि जाय रावनि थाखाय जाय जाथिनि थाखाय मुख्लं जालांदों बिथांनि गिबि आलारि बाथि आरो बिबार बावजेनो बिथाङा आरो थिग बिदिनो जोंनि माहारियारि आफाद लोब्बा आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि गगामुग दख'रानि आफादगिरि सनजय गयारी थिग बिदिनो आइजो अनसाय आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो जोंनि ओनसोलनिनो माहारियारि बर' आफादफोरा बिबार बावो बेखिनि हाबाफारिजों जोङो दायो जागायजेनना दं आरो थिग बेनि उनाव जोङो थान्दै मेल जथुम्मा जिरायगोन आरो बे थान्दै मेलाव जोङो जोंनि ओनसोलनि बारग' थुनलाइ सिबियारि बिबानगिरि बिथांमोनखौ लेंहरदों आरो जोंनिनो ओनसोलनि फोरोंगिरि बिथांमोनखौबो जोङो लेंहरदों बे थान्दै मेलाव बाहागो लानो आरो आसा खालामदों जोङो बे मेलाव फैनानै बयबो बाहागो लानानै सुबुरुनजों लोगोसे जोंनि बर' राव थुनलाइ हारि दानाय बेफोरखौ रायलायगोन आरो मोजां बोसोन होगोन होननानै जों आसा फारिनानै जोङो हाबाफारि लादों। गोजोन्थों।